खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। विधानसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि आगोल-आगोलनो क'क्राझाराव मोनसे हिंसायारि जाथाय जानानै थाङो। थांनाय 28 एप्रिल अदेबानि बृहस्पतिबार खालि हरनि समाव सिनाय मोनै दुथांफोरा क'क्राझार जिल्लानि पाटगाव पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय हालां बाजारनि इउपिपिएल दोलोनि मावख'आव गरथाम गुलि गावनानै थाङो। सिनाय मोनै दुथांफोरा खोमसिनि समाव गुलि गावनाय जाथायनि सायाव इउपिपिएल दोलोनिफ्राय जाथायनि सायाव गोख्रोङै सं दाननांगौ होननानै पुलिस बिफाननिसिम खावलायदों। लोगोसे जेबो जाहोन गैयालासिनो इउपिपिएलनि मावखुलियाव गुलि गावनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारियो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि रबिराम ब्रह्मआ। लोगोसे रबिराम ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि बर'फोरनि गेजेराव सान्थि सुक्ति बिटिआर सुक्तिनि उनावबो फिन हाथियारजों हिंसायारि जाथाय सोमजिहोनो नाजानाया थारैनो जोबोद दुखुनांथाव आरो बे जाथाया सरासनस्रा नङा होननानै बुंथियो। बिनिखायनो सोरखार आरो पुलिस खुंथाया गोख्रों सं दाननांगौ होननानै दाबि दैखांदों। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। बिटिआरनि सोलोंथाइ डाइरेक्टर, कलेजनि गोरायुं आरो सोलोंथाइ बिफाननि माखासे मावख'गिरिफोरजों थांनाय 29 एप्रिल बृहस्पतिबार खालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मोनसे सावराय जथुमा जानानै थाङो। बे सावराय जथुमानि गेजेरजों बयनिबो बिबुंथि आरो बोसोनजों आथिखालाव सोलिबाय थानाय कर'ना बेरामनि बांनायखौ नोजोर होनानै जानो गोनां बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आनजादखौ दोनथ'नाय जाबाय होननानै मिन्थिहोदों। गुबुन फारसेथिं उननि समाव थासारिखौ नोजोर होनानै आसाम सोरखारनि गोदान खान्थि फोसावनायनि सायाव बिथा खालामनानै थिरांथा लानायजों लोगोसे गासै कलेजफोरनो आनजादनि सोमोन्दै फोरमायथि हरनाय जागोन होननानैबो मिन्थिहोदों। दानिया फैबावदो मैया थांनाय 30 एप्रिल अदेबानि शुक्रबार खालि गसाइगाव महकुमानि आसाम बंग सिमनानि 3 नं राजालामायाव बेलासिनि 2 रिंगासोआव पुलिसनि नायबिजिरनायाव मोन 3 पेकेट गान्जाजों लोगोसे गंसे ट्राक बोखांनो हादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गान्जा लाबोनाय ट्राकखौ 3 नं राजालामानि दामरापारायाव ओरैनो थानायखौ नुनानै पुलिसआ सन्देह जानायाव गारिखौ नायबिजिरनानै गान्जाखौ बोखांनो हादों आरो गान्जा लाबोनाय ट्राकखौ पुलिस थानासिम लांनाय जादों होननानै मिन्थिनो मोन्दों। मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला गान्जानि अजनखौ सुनानै नायनायाव 534 केजि होननानै मिन्थिनो मोन्दों। गान्जानि बाजारनि बेसेना 50 लाखनि बारा होननानै पुलिसआ सुलुङाव मिन्थिहोदों। दानिया फैबावदो नगावनि रहायाव सासे कार्बि गथ'साखौ इनायै खास्रि बिस्रियै अरजों सावना बुथारनायखौ लानानै चिरां जिल्ला ट्राइबेल संघआ गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बे जाथायजों लोब्बा थानाय 3 दायनिगिरिफोरखौ फासि होनांगौनि सरकारनिसिम दाबि खालामदों। आरोबाव फैबावदो आसाम विधानसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावगोना 2 मे अदेबानि गाबोननि सानावनोसै। बे समाव बारग' NDFBनि सोद्रोमाफोरा उदालगुरि विधानसभा बियाबनिफ्राय गोबां बिबांनि भटजों बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ देरहासार जागोना रोखा होननानै फोरमायदों। आरो मैया थांनाय 30 एप्रिल शुक्रबार खालि पर्बतझरा महकुमानि काजिगामियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों पर्बतझरा जिल्ला बारग' NDFBनि आफादगिरि बि गुस्लायजों लोगोसे लोगो गाहाय नेहाथारि रबीन्द्रनाथ ब्रह्मआ बुङो दि बारग' NDFBनि केडारफोरनि जेंना आरो मोननांगौ मोनथायफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय बिसायख'थियाव देरहासारना गबिन्द चन्द्र बसुमतारीया आसामनि मोजां बिफानाव बिबान मोननांगौ होननानै दाबि खालामदों। बेजों लोगोसे बिटिसिनि डिपुटि चिफआ बारग' NDFBनि बिबाननिफ्राय मोननांगौ होननानै बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिजेपिनि दैदेनगिरिफोरनि सेराव खावलायदों। दानिया फैबावदो चिरां जिल्लानि सिङाव थानाय मालिबिथा गामियाव मालिबिथा गोजौ फरायसालिनि सामलाय आफादा जौगानांगौनि थाखाय मोनसे लटारि खेला होनायनि थि खालामदों। बे लटारि टिकेटखौ लानानै मालिबिथा गोजौ फरायसालिखौ मदद होनो फरायसालिनि सामलाय आफादा खावलायदों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला लटारिनि बेसेना गांसेयाव 100 रां। नोंथांमोनाबो जुदि सोरबा लानो गोसोब्ला नैबे होखानाय नाम्बाराव कल खालामनानै खबर लाहरनो हागोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।